पूरा बड़ो गार्ड आरो केनगा लिखसे प्लीज कमेंट करि जनाबो आरो एजन हल राइडर जन ओमफ्राय सांगी बिसानिखौ जोंनि बर'नि ट्रेडिशनल आर'नाइजों बरनायदों दिनैसो फर्स्ट टाइम लोगो मोनदों सांगीखौहाय आं खबरालायनो थैंक यू बुंदे जियारानि बेखौ सेकेन्ड टाइम लोगो मोनबाय थैंक यू वेलकाम हेल' लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव मानो होनना बुङोब्ला आङो बुहुत दुखुआव दङ खोथाया बेनो जोंहा बेबायदिनो बाइक राइडिं खालामग्रा सिस्टार सांगी नोंथांमोना बयबो सिनायबायबो जानांगौ एबा नुबायबो जानांगौ दाख्लै बावैसो बिथाङा बेबायदिनो जोंनि चिराङाव फैनानै गोबांथार जोंनि बेबायदिनो माखासे बाइक राइडार सालायग्राफोरजों एबा माखासे जोंनि कमेडियान एन्टारटेनमेन्ट वर्ल्डमोनजों बे सिस्टारा भिडिअ लाफैखाबाय नोंथांमोना बयबो नुबायबो जानांगौ दा बेबायदिनो बिथाङा हठात मा जानानै थैनानै थांखो मिथिस'आ दा बेबायदिनो आङो दहाय सिखारनाय लोगो लोगो माखासे आंनि लोगोफ्रा आंनाव कल खालामहरबाय ओरै बेंग्लाया आंनाव कल खालामहरबाय ओइ ब्रादार सिस्टार सांगीयाथ' थैबाय बे खोथाया नंमारगौना नंमारा जाखो ओमफ्राय दा आंबो सिखारनाय लोगो लोगो नायबाय आङो आसरित मोनबाय आङो ओमफ्राय दा नंगौ माखासे बेबायदिनो ससियेल मिडियाफ्राव होबाय दा ओरैबायदि आंबो दुखु मोनबाय आरोखि नुनाय लोगो लोगो ओमफ्राय आङो बेबायदिनो बुहुत माने खोथाया नंगौना नङा सानबाय थाबाय आरोखि आङो दा बेखौ साननानै आङो माखासे ओरैहाय सिस्टार जियारानिनाव आङो कल खालामबाय दा सिस्टार जियारानियाथ' बिनि माखासे बिथांजोंहाय नुलि गुलि थालायबाय थाग्रा एबा भिडिअ खालामलायबाय थाग्रा हिसाबै आङो सोंहरबाय ओमफ्राय दा सोंहरनाय लोगो लोगो सिस्टार जियारानिया बुंबाय नंगौ खोथाया नंगौ दा मारै थैखो एबा मा जानानै थैखो दा बिनि डिटेल्सखौनो बेबो मिथियाखै आरोखि दा बेबायदिनो बिनि बयफ्रेन्डआ जेलाव दंहैयो बायदि खोनादों आरो आङो दा सिस्टार जियारानिनि चेनेलावसो थांनानै नायदोंमोन नोंथांमोनाबो नायनो हागोन बिनि चेनेलाव दा ओरैबायदि दुखुनांथाव आरो सुसाइड जानानैबो थैदों होननानै बुंदों ओमफ्राय एक्सुवेलि माखासे बिनि मोखांफ्रावबो एसे खायजिरनाय मानाय दङनो ओमफ्राय दा एक्सुवेलि सुसाइड जानानै थैब्लाथ' बे मोखांफ्राव खायजिरनाय मानायफ्रा थानाय नङामोन दा बेनो खोथाया माने बहुद स्टाडि खालामनांगौनि गोनां आरो दा दुखु मोनदों आङो बहुतनो बेबायदिनो जोंनिनो इउटुबार सोरबा सासे इउटुबारा माबा मोनसे जायोब्ला जों माने बयबो इउटुबार हिसाबै गोसोआव नाङो दुखु मोननाय फैयो दा आङो सिस्टार सांगीनिसिम आर'ज गाबहरो बियो बे संसारनिफ्राय अबथिरा जिउ गारनानै थांनांबाय बिथाङा बेबायदिनो सोरगो रायजोआव आलो गोजोनैहाय जायगा मोनहैथों दा आङो बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबहरो दा मा हिसाबै बेबायदि जाखो दा बेनो आरोखि खोथाया दा आं बहुद दुखु मोनदों दा खोथाया बेनो आरो बिथाङा जुदि सुसाइड जानानै थैमारदोंब्ला माखासे बेफोरबायदि खावलायफ्राव खायजिरनाय मानायफ्राबो थाथ'वामोन दा एक्सुवेलि आरो सुसाइड जानायाबो मानसिनि थाखाय बहुद मोनसे गाज्रि होननानै आं बुंनो सानो मानो होनना बुङोब्ला मानसिफ्रा बेबायदिनो सुसाइड जानायजों सलुसन जाया दा बेबायदिनो माखासे बिमा बिफाफ्राथ' बेबायदिनो फिसानि सायाव बहुद मोनसे मिजिं दङ ओरैबायदि अनो मोस्रोम जोस्रि मोजाय जोस्रि अनबोयो खांबोयो बेफोरबायदि सुसाइड जानानै थैयोब्ला बिमा बिफाखौ बेबायदिनो रुजुनखौ हायै दाहा गालांनाय जायो दा आङो बेखौनो फोरमायो बिथाङा दाख्लै बावैसो बेबायदिनो सिल बाटन प्ले मोनदोंमोन 100K जानानै सिल बाटन प्ले मोनबायमोन दा बिनि भिडिअखौ जोंबो बहुद नायोमोन ओरैबायदि मोजां मोनोमोन ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोयोमोन बिथांनि चेनेला ओरैबायदि स्पिड ग्र' जालांखादों दा नोंथांमोनानो नायब्ला नुनो मोनगोन आरोखि बिथांनि चेनेलखौहाय दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो दा हथारै थैनानै थांबाय बेनो आरोखि दा नोंथांमोना बिनि भिडिअखौहाय ससे क्लिप नायनो हागोन आङो देखायनि माबायदि इन्टारेस्टिंमोन आङो एसे देखायलांगासिनो दङ तो हेलो गाइस खुलुमबाय मा खबर आरो আজি মানে ইন্ট্রোটো অলপ বেলেগকে হল কারণ আজি মানে দেখি কেনে গমে পাইছে আপনি লুকসটো এখন হল আৰনাই আৰু এখন হল বড়ো সমাজৰ মানে আমাৰ যেনেকে গামুচা থাকে অসমীয়াৰ সো বড়ো সমাজৰ এখন হল আৰনাই আৰু এখন মানে বহুত বেছি ভাল লাগে মোৰ আগৰ পৰাই তো কি খবৰ আপোনালোকৰ আশা কৰো সকলোৱে ভালে আছে আৰু মানে আজি এটা নতুন ব্লগলৈ আপোনালোকক স্বাগতম জনাইছো সো আজি গম পাইছে অকমান বড়ো বড়ো টাইপ হ'ব ভিডিওটো যেহেতু মই বড়ো লুকসত আছো আৰু লাষ্টলৈকে চাব মোৰ লুকছে চেঞ্জ হৈ যাব আজি পুৰা টোটালি বড়ো গাৰ্ল আৰু গোটেইটা ফ্ৰেন্ড আহি পেলাই আৰু কোন কোন আহিছে চাব ঐ কি খবৰ ভালো ভালো বঢ়িয়া আয়ো ভাল লাগছে দে ঐ ভালো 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 না কাৰ কি বিয়া হ'ব আৰু ঐ হাই
Hello. তো ইহঁতৰ ঘৰততো আহিলো আহি পেলাই এতিয়া মানে কি খানা পিনাৰ ব্যৱস্থা কৰিছে কি বনাইছে আজি আজি কিবা গাউৰি আৰু গু না কি কয় এটা আজি মই কিবা সকাল মাৰিছে 6টা কি মাৰিছে গু না কি কয় গু এনেকা কয় না কিবা এটা চৰাই হয় গাইছ সেইটো মানে কি 6টা ই মাৰিছে মাৰি পেলাই সেইটো বনাইছে তো খাইছা বাজি কেনেকুৱা হয় সেইটো মানে মই খাই পোৱা নাই তো আজি টেষ্ট কৰিম নেকি তো আমাৰ ভাত চাত খোৱা হৈ গ'ল আৰু হৈ গৈ পেলাই একদম মানে এতিয়া চাই লওক এবাৰ পুৰা দখনা গাৰ্লত হৈ গ'লো মানে পুৰা বড়ো গাৰ্ল আৰু কেনেকুৱা লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব আৰু ইয়াতে যিজনী আণ্টি আছিলে আণ্টিজনীৰ দখনা পাই গ'লো আৰু এযোৰ মানে দুযোৰ দেখাইছিলে এযোৰ য়েল্ল' এযোৰ পিংক য়েল্ল'যোৰ মানে মোৰ তাত অকণমান বেছি ডাঙৰ হৈ যায় চ' মই পিংকযোৰ পিন্ধিলোঁ আৰু কেনেকুৱা লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব